Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। आङो दिनैहाय नै आंनि भिडिअआ माने आङो ओंख्रि संगासिनो दायो थास' पेन्टा आरो थास' पेन्टाजों दाउ बेदर ओंख्रि संगासिनो आङो। आं एक्चुअली दाउ बेदरखौहाय सिगाङावनो माने जाखिनि मस्ला मस्लिफोरखौ होनांगौ बेफोरखौ होनानै संनानै फोमोननानै दोनखादों आरो ओमफ्राय एसे बिदै दोनदों बिनिखौहाय जाहाथे माने रसा मोजाङै माबानाय बायदि ओंख्रियाव नांजोबनाय बायदि मानो होनबा बेखौ गोबाव मोनखानायसिम संखाबाय नालाय बिनिफ्रायथ' आरो रस बांद्राय जेनेबा ओंखारनाय नंला थ' ओंखायनो आङो एसे बिदै दोनबाय आरो भाजा खालामनानै दोनाखै आरो आं फोमोननानै दोनखाबाय। आङो दायो थास' पेन्टाखौ एवगासिनो मोजाङैनो आङो बेवहाय माने हालदै संख्रि होबाय ओमफ्राय बानलु देनाय होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुरल' होनानै एवदों आरो ओमफ्राय आङो नै दसे गोबाव एवनानै दैखौहाय होबाय। बेयो दै गुदुंमोन आरो दै आं फुदुंनानै लाखादोंमोन नालाय दै ग्लब ग्लब गोदौनायमोन बेयो दैया। थास'आवथ' बयबो दै गुदुं होनांगौ होननानै मिथिखायोना नङाबा मानो होननानै थ' आङो दै गुदुंखौ होबाय नै दा आङो बेखौ दसे खोबहाबनानै दोननानै मोजां गोदौ होनोसै आरो ओमफ्राय बे गोदौखांबाथाय एसे गोबाव गोदौनानै आङो बेखौ सागं साबाय आरो ओमफ्राय सागं साखांबाय नालाय आङो सागं सानायखौ क्लिपखौ लानो बावदों लानाय जायाखै। ओमफ्राय आङो बेदरखौ होसननोसै जिहेथु बेदरा मोनखानाय नालाय खावसे ओरैनो थास'आबो खावसे मोनखाबायानोखा थ' आङो दा बेदरखौ होसनबाय नै होसननानै आरो आङो दसे गोबाव गोदौ होबावगोन ओमफ्राय गोदौबाय थानायावनो आङो माखासे गरम मस्ला ओमफ्राय सामब्राम गुफुर बेफोरखौ हरबावगोन आरो ओंख्रियावहाय। थ' बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअ बांद्राय गोलाव नंखाया अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओंख्रिया मोजाङै ग्लब ग्लब गोदौफिनबाय नै आङो एसे मोननायनि एसे आवगोलावनो आङो नै गरम मस्ला ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ हरनानै लाखानोसै ओंख्रियाव। फाइनालि आंनि ओंख्रिया मोनसिगोन आङो दुन्दिया होबाय ओमफ्राय साखिनायबाय आरो आङो ओमफ्राय संख्रिखौ नाङि बायदि मोननानै एसे हरदेरबावबाय आरो ओमफ्राय आङो दायो ओंख्रिखौ खांनोसैयानो। थेंक्स फर वाचिं एभ्रिवान। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैनायब्ला अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो। बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो।